खुलुमबाय आंनि बे स्वrang लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोब। गोनांथार नोंथांमोननि थाखाय। बाखि बाथ्रा बे मोनसे बाथ्रा नोंथांमोना नैबे पिक्चाराव नाय। बे भिडिअखौ आङो जेबो माने एडुकेसन बा बुंफिननाय जायाखैमोनबो। डाइरेक्टलि आङो जाय बिथांमोनाबो आगारनानै बिनि थाखाय सोरबाफोर मदद होगोन कमेन्ट खालामना बुंदोंमोन। नाथाय बिनि गेजेरजों आंबो हारिनि सायाव मोनसे मोजां मोननाया आंनि थाखायबो मोजां जागोन होननानै आरो बेफोरबायदि थासारिखौ एसेबाबो गोरोन्थि नुनानै आं फंसे बुंनो सानदों। बेयाव गोरोन्थि नुजादों मोनसे, बेखौनो आं बुंनो सानदों। दा बेफोरबायदि थासारिखौ नुयोब्ला जोंनि बर'नि गेजेराव गोबां साननो गोनां। दिनै फंसे बाथ्रा गिबियावनो बुंग्रोनो सानो बे हिनजावनि थाखाय। बे मानसिया हिनजाव मानसि आरो बिनि थाखाय आंनो बुंनो दा सानदों सासे हिनजाव माहारिया जुदि जाम्बि जादोंब्लाबो फाग्ला जादोंब्लाबो बा फाग्लि जादोंब्लाबो दिनै बे मानसिया आइजो मानसि। दिनै सोरबा बादि गाज्रि मानसिफ्रा दिनै बिनि सायाव जुदि बे मानसिखौ बायसान्स लामाफोराव बायसान्स माबा मोनसे जायगाफोराव दिनै हारसिंबा हाथाइसालिफ्राव बा बिदिनो सेन्टारफोराव थिनालिफोराव ओरैनो हारसिं थाबायबायना जुदि उन्दुना थाबायबायदोंबा दिनै नायनानै मानसिखौ फाग्लि बादि नुवा पिक्चारखौ नाय। दिनै बेखौ सोरबा बादिया दिनै बेखौ रेप केस खालामोबा बे दायथ'आ सोरनो थागोन? नोंथांमोननो बेखौ बुजिनो थाखाय आं बुंनाय जादों। दिनै नोंथांमोननि सायाव फंसे बाथ्रा दं। बेखौ आं बे जों साथामसो सिख्लाफ्रा आंनो कमेन्ट सानै सिख्ला आइजो आरो सासे आंनि साबस्क्राइबार माखासे बिथांमोना जाबायदि आं बे भिडिअ आगारनायनि गेजेरजों संनानै आंनो मोनसे जायगा खोन्थादों। बे जायगानि कमेन्टआव होनाय हिसाब बायदियै आङो खोन्थानो सानदों। दा गिबियावनो आं बुंग्रोनो सानदों। रिसमा बसुमतारिया कमेन्ट खालामदों, जाहारबारिनिसो बे आदा जाम्बि जाबाय। बे मोनसे कमेन्ट आरो मोनसे जादों बिरखां मोसाहारियाबो मोनसे कमेन्ट खालामदों, जाहारबारिनि लैबे दिनै बिथांमोना खाथिनि बिथांमोना आंखौ नायदों, जोबोद गोजोननाय मोनदों। नोंसोरबो जा हायो नोंथांमोनाबो एसे एनैखौ खोन्थाना होयोबा आरो आं बुंफिननो थाखाय आङो गोहो मोनो आरो नोंथांमोना बिदि मावना होनायाव नोंथांमोनाबो मुं मोनदों आरो नोंथांमोना मोजां खामानि मावोबा मुं मोनलांगोन। बेनो आरो मोनसेया जाबाय थापानि बसुमतारि आरोना। ओमफ्राय बे कमेन्ट खालामदों, दादा बियो जाहारबारि सिलेखानिसो। दा मोनसे बाथ्रा बेनो आंनाव मोनसे कुइसन फैदों आरोना। दा सासेया सिलेखानि होनदों, जाहारबारिया मा गोलैयो आंखौ मिथिला। सिलेखानि सासे खोन्थाबाय, जोंना थापानि बसुमतारिया आरो माखासे जाहारबारिनिल' खोन्थादों। नाथाय मोनसे बाथ्राया बेनो आंनि बुंनो गोनाङा, दिनै न'खर मानसियाबो गाज्रि मोना जासे आरो जोंनि मानसिनि गेजेरावबो जायबो हिनजावसानि बेफोरबायदि जादों सासे न'खरनिफ्राय आरो गोबां जोंनि बर'नि गेजेर न'खराव बिदिनो दङ। सोरबाबो बुरि मानसि, सोरबाबो बोराय मानसि साइथिंफ्राव उन्दुलाबायनानै थायो। दिनै बिसोरो एगजामपोल साननानै नायबाय, खर'आ गाज्रि जाबाय थिगानो। दिनै बिनि न'खरनि सोरबा बिदा, सोरबा फंबाय, सोरबा बा बिमा, सोरबा बिफा बेफोरबायदि थायो। दिनै बे सासे गारजेन दङ। दिनै बै न'खरनि मानसिया मा खालामनानै दङ? आं बेखौ बुंनो लुगैदों। आंखौ गारजेनामोन, आंखौ बुंनो हो आरो बे भिडिअनि गेजेरजों सोरबा बायदियाबो एसे बुजिनो हादों। प्लिज आंनि बुंनायाव जायफोर आंनिख्रुइ देरसिन आरो गेदेरसिनफोर दं, दिनै आंखौ उन्दै साना लाबा आंनि बुंनायखौ नंगौ सानो आरो हसा सानो। आं दा बेखौनो बुंथारनो लुबैदों, जायफोर न'खराव ना बेफोर गारजेनफोरा बेखौ ध्यान होनांगौ। दिनै हिनजाव मानसियानो जा हौवा मानसियानो जा दिनै बिसोरनि मेलेमा खामानि होआखै, फाग्ला फाग्लि जादोंबाबो दिनै बेखौ साननाङो जे जाहोगारबाय, साननाङा जे बोथिसे जागारना दिनै जोंनि धोन सम्फथिया खहा जाबाय, बेखौ साननाङा। दिनै बेहा जुदि इसोरजों हरजाखानायबा दिनै नोंथांनि न'खराव दिनै बेफोरबायदि जादोंब्ला बेखौ अनसायनांगोन। दिनै खाफाला बेहा बेनो नामा? दिनै बेखौ साननांगोन, बेखौ अनसायनांगोन। दिनै खायसेनि गोसोआव थायो, दिनै आं रावखौबो मिथिया, दिनै आं बुंदोंल'सो। दिनै जोंनि बर'नि गेजेराव माखासे बिदिनो साख्रि बाख्रि गैयै माने बिदिनो खायसे जाहोगारनाय बादिबो मोनो। खायसे बेफोरबायदि समाजनि गेजेराव बेखौ उदां खालामनायबो जायो। दिनै बेफोरबायदि मानसिया बेखौ बेंनाय गैयाबाबो दिनै बे न'निफ्राय बाहेरायाव थांनाय जायोब्ला बेखौ गारजेन गैयै जानाय हिसाबलाय माने साननो गोनां आरोना। बर'नि गेजेराव बेखौ साननो गोनां। आं दहायबो गिबियाव बुंखाबाय, बेफोर रेप केसफोर जायोब्ला सोरबाफोरा बेखौ माबा मोनसे गाज्रि खामानि मावोबा दा सोरनाव थागोन? जायनि न'खरनि गारजेन, जायनि बिमा बिफा बा बिमा बिफा गैला, बिदा फंबाय दं, बेफोरबायदि मा थायो। दिनै आंनि बुंनायखौ गाज्रि मोना। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ बानायदों। दिनै आंखौ गिदिर बाथ्रा बुंनो साना दिनै गोबां मानसियानो आंनि भिडिअखौ नायदों। दिनै बिथांमोना बुजिनो हागोन आरो नंगौ आंनि बुंनायखौ आं नंगौ होननानै आं सानना लायो। नाथाय नोंथांमोननि गेजेरावसो मा सानो? नाथाय आंखौ गिदिर बाथ्रा बुंदों आरो जायफोर मानसिया जाय न'खराव बुंजादों बेफोरबायदि गोसोआव दुखु आघात लानाङा।
नागिरफिन बजबफिन बिनि थाखाय सरकारनाव मोनसे बेफोरबायदि समस्यानि मोनसे सुबिदा फैदों आंलाय डाइरेक्ट बुंखायो दिनै बेफोरबायदि मानसिखौ नागिरनानै बिनि थाखाय सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननाय आजिखालि होगासिनो दं लेंग्रा लेंग्रिनि बेफोर जाम्बि जाम्बानि हौवा गैयिनि बेफोरबायदि सुबिदा होगासिनो दं बेखौ एसे नोजोर लानाय बिनि मोनसे सुबिदा खालामना हो आरो बेफोरखौ सरकारि डाक्टारफोराबो फ्रि नायनाय बायदि आजिखालि सरकारि डाक्टार दं बेफोरखौ एसे एनै प्रमाण पत्रफोरखौ लानानै एसे माबा खालामनानै नायहो ब्रेना मा जादों मा थादों दा बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायो आरो आंनि बुंनायनि गेजेरजों आरो गामिखौबो मोननाय जादों एसे दिनै जाय न'खरा नुदों बा नुवाखैबो जानो हागौ सोरबा खाथिफोरा नुदोंब्लाबो एसे अननानै खाथियाव थांनानै बे न'खरनि मानसिया खोन्थाहै खिन्थु आं फन नाम्बार मोननाय जायाखै नोंथांमोन दा बेनो बाथ्राया जायफोर सिनायदों डाइरेक्ट खोन्थाना है आरो बे भिडिअखौ खोन्थाना हो बे अफिसाव दं होनना बुंदों हरखाबै थांनानै मिथियोबा खाथिनि मानसिया थाबनो सुलु लानानै मानसिखौ गावनि न'सिम दोननाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो माबा मोनसे गोरोन्थि जानोबा आं निमाहा बिबाय गोजोन्थों।